माने बे प्लास्टिकनि माइरंखौ ना हाजासे नों सिफ्लेनो हाया माने नै आं बिराद सिफ्लेदों आरो ना बिराद सिफ्लेनो नाजादों हाया माने सिफ्लेनो हाजासे सिफ्लेदों नाथाय मोनसे गेब्लेहोनो हाया गाइस सेस दंजोबो आरो कन्ट्रलनि माइरं फाग्लासोलै पाब्लिकखौ सरकारा बिदि खालामनानै बुथाराबा मा जानांगौ जाखोलै माइरं जायगायाव प्लास्टिकखौनो जाहोबालाय बेफोरथ' मोजां नायबासो नुखायोलै आयु सोरबा खेल लायाबाथ' गैलामोनलै नै होमबाथ' मेरलाथार नै इनि र' फासिनिबो दंमोन बेयाव माइरङा दाख्लैनिबो दाख्लैनिखौबो दं बेबो दङ दाख्लैनिबो ज' दोनदों आं नै सब प्लास्टिकनि माइरं गोजा कन्ट्रलाव मोननायमोन आरोना बे माइरङा ओमफ्राय कन्ट्रलनि माइरङाव मोजां नायनायावनो बासिनायाव माइगाब बासिनायाव सेस माने प्लास्टिक ना मा हमनो हाया आरो माइरंबो नङा माबाबो नङाबा मिलाया माने माइरंजों एक थानो समायखाया मिलाया प्लास्टिकनिसो जाखो ना माखो जाखो मिथिया आरो बेबायदि माइरं सोरबा नुफेरदोंमोन जानो बेबायदि माइरं पाब्लिकखौ बुथारनायनिसो फाव आटाबो नङा मैदाबो नङा माबायदि फाग्लासो जागोनलै प्लास्टिकनि माइरं गाइस प्लास्टिकनि माइरं आन्दासाव आंनि साननाय मथे प्लास्टिकनि माइरं आरोना बेयो मोजां नायबासो नुयो आरो माइरंआव कन्ट्रलनि मोननाय माइरं बियो बायनाय नङा मोजां नायबासो नुखायो गाइस नोंथांमोनाबो न'आव सोरबाफोर कन्ट्रलनि माइरं मोननाय दङबा मोजां नायनानै बासिनानै जा माइरंजों एसे डिफारेन्स आरो मुरि बायदि नुनो नागिरो माइरंखौ प्लास्टिकनि माइरंखौ एसे मुरि टाइप नुनो नागिरो नै र'दै आं मोजां देखायनो दोन बेयाव दोन मोजां नायनो माने मुरि टाइप नुनो नागिरो आरो ना एकदमबारे बोरैबा खाथार गिथावथावखा नुनायावनो माइरंआनो ओमफ्राय माइरंखौ नाय नै माइरङा बेबायदि ओमफ्राय आरो प्लास्टिकनि ना मा बेखौ मिथिया आंबो मोजाङै दिनैसो नुफेरदों बेखौनो नै कन्ट्रलाव मोननाय आरो नोंथांमोनाबो न'फ्राव सोरबाफोर कन्ट्रलनि माइरं मोननाय दङबा मोजाङै नाय मोजाङै बासि अब्ला नुनो हागौ माने सिनायखाया मेगना नायबा मोजां नायबासो नुयो मेगना बिरजोबो माने सिनायनो नागिरा सोरनि दाय जागोन बे होग्रानिथ' दाया गैखाया लाबोग्रानिथ' जाय हरग्रा गुदिनिफ्राय बिनिसो दाय मोजां नायबासो नुखायोलै आयु सयथिबो सेस जागोनलै माने मुरि टाइप नुनो नागिरो माइरंखौनो बासिलाय आरो बासिबावलाय नै आं देखायलायाखै फकास जागोन केमेरा मोजां नोंथांमोनाबो नोंथांमोननि वार्डनि माइरं मोननाय दङब्ला मोजाङै नायनाय मोनबाय बायनो हागौ माइरंखौ मुरि टाइप नुनो नागिरो
माइरंआबो ओमफ्राय एसेल' माबानांगौ नारसिननांगौ बायफ्लेजोबो। आयो माथो बे बायाखै गोराथारलै बायाखै इयो। बायाखैब्रा बायमाराखै बायखाया बायखायलायनो बायो दहाय मोनसे सिफायनायसो बायजोबदों फ्रि फ्रि एरजोबदों। नोंथांमोनाबो मोजाङै नाय आरो बासिख'नो हाया दासो लाबोदोंमोन कन्ट्रलनिफ्राय। सरकारा मा सोलिदों मा साहा खालामदों खुनु हमनो हायाखै दाबो। दासो लाबोदोंमोन कन्ट्रलनिफ्राय माइरंखौ नै बे माइरंखौ दा मा खालामनांगोन जाजानायथ' नंला बेकार जागोन बेखौ जानाय माने बेमार सोना लानाय बे माइरंखौ। प्लास्टिक गोजा नै प्लास्टिकथ' बुंनो हाला आंथ' प्लास्टिकसो सानबोदों नोंथांमोना मा सानो नाय प्लास्टिकसो ना मा बुंनो आंथ' प्लास्टिकसो बुंखागोन बेखौ। मालानि लागायखो दाख्लैबो दङ हासिनिबो बेयाव दंबावोसो गासिबावखै जि बुरजा कन्ट्रलनि माइरं बियो। हासिनिबो दङ हासिनियावबो दंमोन खोमा मोनजोबबाय दाख्लै खनसेनिया नायाखैबा आङो मेगनाबो सिनायानोबा दा लाबोनायानो बासिख'नो हाया मा मा मोनो गाइस कन्ट्रलनि माइरंआव। खोनाबायसो थादोंमोन आं प्लास्टिकनि माइरं ओंखारबाय होननानै एक्जेक्टलिया दिनै नुबाय आरो बे प्लास्टिक ना मा मिथिया सोरबा नुखानाय मानसिफ्रा नुदोंबा कमेन्टआव खोन्थाहर नंमारगौना नंमारा बे प्लास्टिकनि माइरं। बेसेबां हायो शेयार खालाम बयबो नुगोन नुनाय बायदि। बे भिडिअखौ बानायनो सानाखैमोन आं बे प्लास्टिक ना मा माइरंखौ आलादा टाइपनि नुनायखाय बानायनाय जाबाय। दिनैसो फार्स्ट नुफेरदों आं बेबायदि बे माइरं दुनियायाव जोनोमनिफ्राय नुफेराखैमोन आं। नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायफ्लांबाय दंबा शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो नुयो। बयबो नुयो आरो बयबो सेफ थायो। नोंथांमोन कन्ट्रलनि माइरं जाग्रा दंबा सोरबा नायफ्लांबायदोंबा माइरंखौ मोजाङै चेकिं खालाम। जुदि नोंथांमोनाबो खाथि खालानि नायदोंब्ला नोंथांमोनाबो माइरंखौ चेकिं खालाम आरो नाय। 100% बेमार जानायनि खाथियाव दंखायो बेखौ जानांगौ। आंथ' जाखालालै गिलु बालु माने बे प्लास्टिकनि माइरंखौ ना हाजासे नों सिफ्लेनो हाया माने नै आं बिराद सिफ्लेदों आरो ना बिराद सिफ्लेनो नाजादों हाया माने सिफ्लेनो हाजासे सिफ्लेदों नाथाय नै मोनसे गेब्लेहोनो हाया गाइस मोनसेबो गेब्लेया नै ओरैबो सिफ्लेबावबाय आं नै हाया मोनसेबो गेब्लेहोनो हाया नै होमबा बे जायोब्ला जों बे उदै सिङाव बहा गोलैयो बोरै गलिगोन बे गलिहोनो हाया माने नै गेब्लेहोनो हाया आरो मोननायावबो बिराद थाब मोनो बेयो 3 मिनिट 4 मिनिटआव मोनो। ओमफ्राय अरिजिनेल माइरंआ एसे गोबाव लायो आरोना गाइस नोंथांमोनाबो मालाबा मोनफ्लांबायोबा टेस्टिं खालामनाय। बेखौ कन्ट्रल माइरंनिफ्राय मोननाय जादों। मिन्थिया सरकारा मा प्लान खालामदों हाजासे शेयार खालामो
जाहाथे गोरों गोरा गिदिर गोलावा नुयो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथां थेंक इउ